खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायफैनाय थाबाय आरोना ओमफ्राय दिनै बिराद बारहुंखा बारदों आरोना ओमफ्राय जोंना कारेन्टबो गैला आरोना ओमफ्राय कारेन्टआ माने पस्ट खुन्था खाथि थायोना पस्ट खुन्था खाथियावनो ओमफ्राय गहननानै दङ आरोना तारा ओमफ्राय न'आ मा जादों नोंथांमोन देखायलांगोन नोंथांमोना लांबाय थादो ओमफ्राय नै सुरु जाहांबाय आरोना अखा हानाय नागिरदों दा गैला आं सिथ्लाखौ दहायल'सो सिबदोंमोन आरोना ओमफ्राय नै अखा हाबाथाय नैखौ आजावगोन आरोना ओमफ्राय नै बेखौ दै गैया नैबे अखा हाबाथाय नैयाव आजावगोन दैखौ नैया बेनिफ्राय नैयाव गोलैगोन जोंहाना खान्थाल दंफां मोसाबाय दङ ओरैबायदि अखा हादै नै गाहायाव गथाय गुफुर जालायलायबाय हिजाबै नै नै गाइस दंफाङा बायबाय जा दालाय बायदो गोना अबस्था जोंहा फानलु दंफां हनै ओरैबायदि बार फैदों आरोना न'आ दैखौ फैनानै आदाया फाहामफैबाय आरोना एसे देखायलांनो आरोना नोंथांमोना आङो एसे नायलांबाय थानो मा जादों मा जायाखै हाजोआव ओमफ्राय जोंना तारा ओइयाव माबाबाय आरोना मा होनो मेन माबानिफ्रायनो गहनबाय फारसेजानि अबस्था गैला मादै नोंसान लाइन ताराय नै जोंहा नायाव गदोनो नोंसानाय नै तारावनो नोंसानिया तारावनो ओमफ्राय जोंहा आरो इयाव गदोनो मेन माबायावनो गैला माबा फुङाव जेबोआनो गैयामोन ना इमान बरियानो सान्दुं दुंबाय दंमोन दासो ओमफ्राय मा जाखो गाइस आं बेयाव दंफां बायनानै फैदों आरोना नैया आं सान्दों लामा गेजेरावनो माबादों नामा ओमफ्राय गैया आं दहाय इयाव फट' उथिबाय दङमोन ओमफ्राय रिल्स बनायना बेयावनो